And अमा जाग्रा लोगोफोर जोंहा ग्रेम मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय and दा पुवा मक्कानि लामा मोनसिगोनानो पुवा मक्काया गाइस ग्रेम मन्दिरनिफ्राय 5 किल'मिटारसोल' जायो so guys let's go नारला जोब्बाय गाइस नै मानसिफोरा ओइ भिडिअ'ग्राफार सासे ओरैजाय बिराद गोजौ मबाइलाव देखायजोबनो हाया गाइस भिउखौ अके थांबाय थानि लेट्स गो Salah sambal gua. अमा जाग्रा लोगोफोर लामानि बागै मा बुंनो गाइस बिराद मोजां राइड खालामनो एन्ड बाइकजों साबसिन हामसिन जायो आरोना गाइस बे लामायाव एन्ड इन्जय द भिडिअ गाइस Mới là đấy foto là đấy hả? Cái này beta hát. Oh my god, अमा जाग्रा लोगोफोर you can see the view अमा जाग्रा लोगोफोर view बिराद मोजां खिन्थु मानखोनायाव माने दावखोनायाव एसे डिस्टार्ब जायो आरोना ओमफ्राय नैखिनियाव गाइस जों एसे रेस्ट लादोंमोन सा लोंबाय स्लाइस जाबाय so enjoy the video guys Finally, अमा जाग्रा लोगोफोर we are on the top जेराव नैबे पुवा मक्का मस्जिदा दङ खोनानाय बायदि माने सिगांनिफ्राय बिजाबाव मोनबोनाय बायदिब्ला बे मस्जिदा माने पुवासे हालाबनानै बेयाव फुजिफैदोंमोननो ओमफ्राय बेयावनो मस्जिदखौ बानायनो मोनदोंमोन दाना मोनदोंमोन ससियेल ना मायावबा ससियेल 7-8 बा ओरै 9 फोराव मोनदोंमोन आरो बेनो मस्जिदा बेनो अमा जाग्रा लोगोफोर बे ब्लगनि बयनिख्रुइ फेभरेट पार्टआ आंना बेखिनिया ओंखारबोनायाव ओरैबायदि मोजां गाइस पेडेलखौ मारिनोनो गोनां जाया आरोना ओमफ्राय बाइकफोरबाबो नों साबि बन्द खालामनाबाबो फैबाय थानांगोन so guys enjoy the video
अमा जाग्रा लोगोफोर रियेलि बिराद मोजां बे जायगाया ओंखारबोनायाव माने ओंखारबोनायाव बिराद मोजां आरोना बिराद इन्जय खालामबाय जों बेयाव थांनानै Ro, nih tuh. कैसा लगा? कैसा लगा? चलो चलो mau deh stabilize खालामनांगोन हे न'मा जाग्रा लोगोफोर दहायनि लकेसनाव मोनफिनबाय एन्ड दिनैनि ब्लगा बेखिनियानो भिडिअखौ मोजां नांदोंब्ला सरि ब्लगखौ मोजां नांदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय एन्ड नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव थेंक इउ गाइस जय बर' आर्मि